हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ दा फाइनाली आसाम पुलिसनि रिजाल्टआ होबाय 10 जुनाव आं नोंथांमोनजों मोनसे बाथ्रा होदोंमोन जे 10 जुनाव मोनसे रिजाल्ट फैनो हागौ होननानै दा फाइनाली फैबाय बेनो जाबाय आसाम पुलिस कमान्डोआव आरो बे दंमोन पोस्टआ 2450 आरो बेयाव दा बाथ्राया जाहैबाय काट अफ आरो लोगोसे सेकेन्ड लिस्ट फैगोन ना फैया एन्ड एसएलपिआरबि गाइडलाइन्स फल' खालामदोंना खालामाखै बिनि सायाव जों बेयाव डिसकास खालामगोन नोंथांमोना बयबो नोंथांमोननि साननाय हनायखौहाय कमेन्ट सेक्सनाव लिरनो हागोन जे सेकेन्ड लिस्ट फैनांगौ ना फैनाङा एबा पिएचडि रिजाल्ट लोगोसे गाइडलाइन्सखौहाय फल' खालामदोंना खालामाखै बिनि सायाव जों बेयाव डिसकास खालामगोन दा लोगोफोर गोबांनो दुखु मोनदों नोंथांमोना काट अफ थाङैफोरा आं आसा खालामो नोंथांमोना जाहाथे नेक्स्टआव मोजां आरोबाव ट्राइ खालामबावगोन मानोना मोनसेल' नङा आरो गोबां साख्रि फैगासिनो दङ जेरै गोदान साख्रि एप्लाइ जागोन स' नोंथांमोना बेयाव फिन खनसेबाव खालामनानै जाहाथे मोजां रानिं खालामो आरो एग्जामबो होयो दा बिदिब्ला लोगोफोर गोबाव खालामा जों थांसै अफिसियेल साइडआव फैनाय लोगो लोगो जों रिजाल्ट पर्टेल नायगोन बेनिफ्राय जों गासैबो डिटेल्सखौ जों फारि बेयाव रायलायगोन थ' बेनिफ्राय एसआइनि काट अफ नोंथांमोना मोनसिगोन थाबैनो आरो बे रिजाल्ट पर्टेलाव फैनाय लोगो लोगो ओरैबायदि मोनसे बाथ्रा होदों साइकोमेट्रिक टेस्टनि थाखाय एडमिट नोंथांमोना सेपारेट डाउनलड खालामनो हानायनि अपसनखौ थाबैनो मोनथारसिगोन बेखौ एनाउन्स खालामगोन होनना बुंखाबाय जेला स' नोंथांमोना लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगोनो मोनसिगोन दा बेनिफ्राय बे लिंकआव थुनाय लोगो लोगो जोंहा रिजाल्टखौ नायनो हायो जाय नोंथांमोना दासिमबो नायनो हायाखैमोन थ' नोंथांमोना नायदो जाहाथे मोजां रिजाल्टखौ नायनो हायो आरो बेनो जाबाय कमान्डो जेराव 2450 दंमोन पोस्टआ दा बेयाव फार्स्टआव नोंथांमोननि रल नाम्बार एडमिटनि बेनिफ्राय बार्थडे बेनिफ्राय एप्लिकेसन आइडिखौ होनानै साबमिट खालामदो अब्लानो नोंनि रिजाल्टआ नोंथांमोना सम मोनसिगोन जे सिलेक्टेड एबा नट सिलेक्टेड थ' नोंथांमोना मोननै रोखोमनि रिजाल्ट मोननाय जागोन थ' बेनिफ्राय कमान्डोआ काट अफ थांबाय दानिया दा बाथ्राया जाबाय काट अफखौ बेसेबां लांखो 1:5 ना 1:3 लांखो बेनि सायाव दासिमबो डाटा सफैयाखैबा क्लियार जायाखै बेखौहाय नोंथांमोना उनावहाय अफिसियेल नटिफिकेसन मोनगोन जे 1:5 लादों ना 1:3 लादों साइकोमेट्रिक टेस्टनि थाखाय मानोना गोबां केन्डिडेट पास जादों जायफ्रानोखि साख्रि मोनखादों बिथांमोनाबो लिस्टआव दं होननानै गोबां कमेन्ट्स खालामदों दा बेखौहाय मा आसाम पुलिसआ डिसिसन लायो इनिसिएटिभ लायो बे बिथांमोननि बाथ्रासै जे ट्रेनिंआव थाबाय थानाय समाव बोरै बिथांमोनाहाय साइकोमेट्रिक होगोन बा बिथांमोना डाबल जब मावगोन बिनि सायाव माखासे सोंलु जादों नोंथांमोननि सायावबो आरो आसाम पुलिसआ जि डिसिसन लायो बेनो जाथोंसै आरो बेनो जागोन मानोना बिथांमोना माखासे फल' खालामो गाइडलाइन्स आरो लोगोसे माखासे बिथिङाव बिथांमोनखौहाय खालामनाय नुदों एबा नुवाखै नोंथांमोनाहाय लिरबानो जाबाय कमेन्ट्सआव थ' बेनिफ्राय गोबाव खालामा जों नायगोन गाइडलाइन्सखौ जे जोंहा साइकोमेट्रिक टेस्टआव माबायदि लागोन आरो लोगोसे बेसेबां लेंहरगौमोन साइकोमेट्रिक टेस्टआव जों बेखौ बेयाव जोङो नायगोन अफिसियेल नटिफिकेसन खायसे जोबोर दुखु मोनदों जायफ्रानोखि नोंथांमोना सेलेक्ट जायासै आरो बुंदों जे काट अफ मानो लाखो एबा नोंथांमोना लाया होनदोंमोन मानो लाखो बेबादि मोनसे कमेन्ट जादों दा नायदो लोगोफोर जोङो अफिसियेल नटिफिकेसन एबा जोङो गाइडलाइन्स मोनो जों बेखौ जों नोंथांमोनजों शेयार खालामो जाहाथे नोंथांमोना मिसआन्डारस्टेन्डिं जानाङा दा बिदिब्ला फै जों नायनो काट अफ एबा जों माखासे नायगोन जोङो बेवहाय जों अफिसियेल नटिफिकेसन जों नायनानै बेयाव जों डिसकास खालामगोन दा बे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन कमान्डो पोस्टआवमोन आरो बेयाव माखासे गाइडलाइन्स दङ आरो बे गाइडलाइन्सखौ जोङो फल' खालामगोन बेनिफ्राय मोजां बाथ्राया बेनो नोंथांमोना स्पर्ट्स पार्सनाहाय 5% रिजार्भेसन दङ नोंथांमोननिया मोजां काट अफ जाहाथे मोजां थाङो स' नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय थादो बेनो जाबाय साइक' टेस्टआव गासै 20 नाम्बार दङ इसेबां गोरा सोंनाय नङा नोंथांमोना जाहाथे मोजां होबानो जाबाय स' दानिया आसाम पुलिसनि बेयाव मोनसे गाइडलाइन्स दङ साइकोमेट्रिक टेस्टनि थाखाय बेयाव बुंदों अल केन्डिडेट्स हु क्लियार पिएचडि विल हेभ टु एपियार इन ए साइकोमेट्रिक टेस्ट बुंदों जायनोखि पिएचडि पास जायो रानिं पास जायो बिथांमोनखौनो एपियार खालामगोन होनना बुंदोंमोन साइकोमेट्रिक टेस्टआव दा नायदो बेखौसो जों बुंदोंमोन जे काट अफ थाङा होननानै बिदि बुंनाय लोगो लोगोथ' काट अफ थाङामोन जायनोखि पिएचडि पास जादों बिथांमोनखौनो साइकोमेट्रिक टेस्टआव लांगोन होनना बुंदोंमोन बेयाव काट अफनि सायाव बुंनाय जायाखैमोन दा लोगोफोर बेखौ नायदो लोगोसे नोंथांमोननि बेवहाय सोंनो गोनां जाबाय माखासे पेनेल थागोन पेनेल मेम्बार्स थायो जेरै बर्डआव थायो आरो हमना ला नोंथांमोननि मोनसे रुमावहाय 2 बा 3जों मोनसे पेनेल 1, 2, 3 जालांबाय थायो दा पेनेल 1आव 3, 2 एबा 3, 4 थागोन स' नोंथांमोनखौहाय बयखौबो नोंथांमोनखौहाय कल खालामनानै लिंहरगोन डेट वाइसआव दा जाहाथे बेखौ नोंथांमोना मोजाङै फल' खालामो आरो बेयाव सोंगोन नै इण्डियान आर्मिनिफ्राय एबा नोंथांमोना सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्स मोनदों नैबे साइकोमेट्रिक टेस्टनि थाखाय नोंथांमोनखौहाय लानाय जागोन दा नोंथांमोनखौ माखासे साबजेक्ट होखादों साइकोमेट्रिक टेस्टआव बेनो जाबाय मेन्टेल फ्रेमवर्क टु केरि आउट हार्डवर्क दङ आरो लोगोसे नोंथांमोननि एडेप्टेबिलिटि अफ जंगल हिली टेरेन एन्ड इक'लजि एन्ड एप्टिट्युड आरो लोगोसे एटिट्युड दङ स' नोंथांमोननि माखासे मेजारमेन्ट नायनाय जागोन आरो जे नोंथाङा बे पस्टआव एलिजिबोल जागोन ना जाया दा 1:5 एबा 1:3 लांदों ना मादों बेनि सायाव डिटेल्स फैयाखै आरो जेब्ला फैगोन नोंथांमोनजों बेयाव शेयार खालामगोन
दा बेल' आरो मोनसे गाइडलाइन्सआ बेनो जायनोखि केन्डिडेट्सआहाय पास जादोंमोन PhD-आव अब्ला बिथांमोनखौनो एपियार खालामगोन होनना बुंदोंमोन साइकोमेट्रिक टेस्टनि थाखाय। दा समासो खिथासिगोन लोगोफोर सेकेन्ड लिस्ट फैगोन ना फैया। दा गोबां कमेन्ट्स खालामदों सेकेन्ड लिस्ट फैगोन नामा होननानै, नाथाय बे क्लियार जायाखै। स' नोंथांमोना मोनगोन ना मोना सेकेन्ड लिस्ट। दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन। आं आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ बुजिबाय जानांगौ। दानिया जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला। आपकामिं आपडेट फैयोब्ला नोंथांमोना थाबैनो मोननाय बायदि बड' जब इनफो इउटुब चेनेलाव।